Rania ada dari kudu senang baru. Manjat gahay dapat na. Naising kudu. Ay na itu sa. Gaya. Hal juta gan mau soya. Pada tidak di dalam mereka semua kan merasa mana. Mana merasa kan? Mari, mari. Mana bro? Jangan bro. Aman. Sama kan? Ekdom hoşuna zaten. Hani mesela işot nokta. Raygasını işot. Ama bunun karlabayı kandan gura. Hei apa berapa sih sih kamu? Angsa, burung mau sih, hokion. Tahu nih pernah sih kan? Suruh pernah sih. Nih pernah aku cakap berapa tadi? Mau pernah nih. Bila nih perlahan aja bay. Rani, 언더로 황나래, 탐치 좋지, 사내중 시리 라이라이 남자. 가보자. 이런 말고 더 마셔. 응. 응. 자들 거. এইগুলো সত্যি আমার না ইগুলা ঘুমতে না কেমন সাকিম বা রাজা না গুসাজা খানো আয়া একদম ম্যাগনাং লেবরা গদিনা আরে কোন মাসে খায় নি পাইজা পাই কারা মতো জি ভাষা রানি বুদানি নো মিনি রে একদম গুরু রাজা নি মিনি মাই মিনি রাজানি नोंथ' फोरोंजोब्बाय नालाय नंगौथ' खोनासं रानि सानथ्रि फिसाफोर अरे जाबाय केमान थायो Ini fokus loh. Masih gaya muskulasi na. Hari dulu. Ding. बेयाव जाहैबाय आरो सेकेन्डआव फार्स्टआव माबायदि खालामोमोन फार्स्टआव बे कनसार्टजों बैखौ लाफिननांगोन आं लाबोदो माने गुनलाबास मोजां नुयोलै गुनलाबास जायोना बे पार्टमेन्टखौ मोननाय जायो आरो गाव गानाव फार्स्टनिफ्राय ओइ ओइ जों खोलाव ओइ जों खोलाव आया मै अमा गाहाम दं दे संथारसै सिखार खालामनांगौ बै हाबाखौ बायखांनायनि उनावहाय फिसा बान्नानै बेखौ नाथुरखौ देखायनांगौ मानसिफोर नायनोमोन ना अखानायै औ जाला एक्टरनिखौ मोजां खिन्थायासै नों एक्टरनिया माबायदि ओंखारबोयोमोन एक्टरनिखौ मोनासै आं होमबाबोथ' नोंनाव आरो बै माबाया लेमर थियाटारनिबो दंना सुनावरा मेगनाव दे आनलायना दे हौवाबो गाबोन नांगौ बै बिग्राय बाथ'फारा बिग्राय आन्दारगाव बिग्राय दखना गोमो सागोर गोथां गानानै फैनो अनजालि होननाया बेनि बिबुनि नामा बर' लेमबर थियाटाराव दंमोन बिग्राय गथ'मोन फेमास ना बिग्राय आन्दारगाव बाथ'फारानि दखना गोमो सा गाननाय मेथाइ खनग्राया एबिसिडि ना दखना गोमो सागोर गोथां बिराद एबिसिडि ओमफ्राय बिनि बिबुनि नामा बर' बेनि लेमबर थियाटाराव आं ओरै बोग्रा जादोंमोन ओमफ्राय दाना
गायबा लोमजानानै गाराङा जायासैना ओमफ्राय जुमाय लोंनो एसे बुङोना ओरै ओइ आंखौ ओजोंहाय पबित्रआनो होनो आरोना फैलायबाय आंनि गाबोननिसो अनजालि सबाय अनजालि नोंखौ नै मानसिया गारांथ' लांला अनजालि दासो मोनबाय मासो नांलायबाय नामा नों गाबलाय गाबथ'नाय खोनाबाय हपना नों बेयाव आलाय सिलाय दङ दा आं सबाय दा बोरायलायनाय लाजिला खोमा बे मा लाजियो गानावलाय बोरैथ' गोसोथाय गोसा लाजिनोबा दे नों हिनजावनि खालाय हपना रैखा खालायबाय आदा रैखा खालायबाय आदा नै सुरबोलाय दाबो हायाबो मोजां दे हे बाराव नोंखौ लामा नै बेसेबां गोदाव जुमाय जों जानाय मोदाय खारोना मोदाय खारोना आइ ना मोदाय खारोना मोदाय खारो नायना मोदाय खारो मोदाय खारो मालाबा सानसु मोदाय खारोलाय सन्देला खरफा मिलम गैयै अनजालि जाबाय अनजालि जाबाय